যতনা খুলুমখা তিনি 9 তারিখ জুন 2020 kahe saklaimung belai khena जों तिनवाना लाइजाक 4टा समय चीनी मंत्रिसभा बैठक चीनी कैबिनेट मीटिंग अब जों डिटेल सालायखा तेबो जों साइमाखा अबन पहिला सिगां चीनी त्रिपुरा हास्टेव चीनी ताखु खरकसा लांमा चलांखा जों खोनाखा विश्वकुमार देबबर्मा बनि बयस 50 बो चाचू सुबलगढ़नी अब हेजामारा आदि ब्लॉक लाइगो सिमना बतिनी कोविड-19 कोरोना भाइरस मंजागई बो थैलांखा आबनि बयसिं बेलायखेने खा खामजाक तेवाना लाइजाक जों साइमाखा जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो त्रिपुराव तंमानि न फियाबा बनि बस्ला कमलजीत देबबर्मा बो बेंगलुरु पराय दङ बखरा छात्र बो बेंगलुरुनि फाइगो बो फाइगै बो नाव फाइमानि जों साइमाखा तेबो लास्ट बनो जों नेगेटिव जों माखा फियाबा बो 3-4 दिन बा 5-6 दिन बो नाव तंखा आपरो बो कुनो पजिटिव माजेखो फियाव जों आबनो साइमाखा जे बो जखन बेंगलुरुनि फाइगै बनाव थां दङैखा आफ्रनो बनि फाइदे अब मानजाखाना परेगो जों नुखा तिनि जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो किसा सरि दुर्बल जों साइमानो जों रिपोर्ट माखा बो वाइसा स्ट्रोक बो अंजाक तैबो बनि किसा प्रब्लेम दङ बनि इसा रोगी जों अब मानजाखा आगे बनि रोगी दङ हाइपारटेंशन बो अंगै दङ अबंगै बनि हार्ट नि किसा प्रब्लेम दङ जों खोनाखा आबनि बागै जोंनि बो कोविड-19 माजागै बो बनि लांमा चौलांखा आबेलायखे वानामा संसा तेबेलायखे क्रिमा संसा आबनि बागै जोंनि सरकार तरफ থেকে जे जों जे घोषणा खाइमानि जों बनो रां रिनाय जोंनि सरकार हयते अब माननाय जे जोंनि सरकार दायजानि मते जों तब अब सानबसुगो जोंनि हास्टेगो त्रिपुरा हास्टेगो जोंनि कोविड-19 कोरोना भाइरस बेलाय बाराय दङ ताव जोंनि खबर माखा प्राय 840 हाय जोंनि पजिटिव केस माजा दङ अब सालब्रुंनो अब बाराय दङ आबनि बागै आं कयनाय जत्त जोंनि हास्टेनि ताखौ बुखरावनो तमा त्रिपुरा सातमा वानसा जों जे सरकारनि जे रुल थाइमाने नियम कानुन थाइमाने आबनि माने माथलायनाय ताफोनो जों साइमानो त्रिपुरा रायजोगो बेलायखेनो वानामा संसा तेबो जों खोनाखा तब गोबां मा जोंनि फातानि हास्ते तंनायाव जोंनि माइग्रेन्ट लेबाराव बा स्टुडेन्ट बर' फाइनानि नाय दङ जों दिनै सालायखा डिटेल सालायखा आबनि बागै ताम खायनाय खाया दिनै बनि बागै आं अबनो सानबसुगो जत्तनो दिनै हास्तेनि बराव तमा वानसा तमा त्रिपुरासा जों जत्तनो जोंनि सरकारनि जे नियम कानुन जों माने माथलायनाय तै ससियेल डिस्टेंस खाय माथलायनाय तैबो जों नुखा त्रिपुरा रायजोआव गोबां मा जोंनि फातानि बराव फाइमसिं फाइ दङ साबुं बुरुं फाइ दङ केबो गारि बाय फाइयो केबो ट्रेन बाय फाइयो केबो फ्लाइट बाय फाइयो ओमफ्राय जों नुखा आबनिबो जों बेलायगे सतर्कमा दंनाय बिसोर जोंनि पारावबो जों ताव फानो जों नुखा गोबां मा आं जों गुरिफोर नुगो जों बराव मास थेबा जागिया मास कामजा गैया आबो जों नुइ दङ आबनि बागै आं कयनाय जत्तनो किसा सिनसियारलि किसा चेतना खामा दंनाय अजाराव बेलायखे जरा हामिया जों तैबो वानाय दङ ताबो जों गोबां मा डिस्ट्रिक्टआव जोंनि सरकारि भाबे जों जोंनि आइसोलेशन सेन्टार प्लास जोंनि कोविड-19 नि हस्पिटालाव जों क्लक दङ आबो जों ताकफानो जों साइमानो प्राय 1000 ऊपर जोंनि ताबफानो जोंनि सीट दङ बेड दङ आफानो जों ताबो साब्रुं बुरुं बाराय दंमानि बागै आबो जों बेलाय वान लाइजा सालायखा जे ताबो कम्युनिटी स्प्रेड होनना बागै आबो लामाङै दङ जों ताबो सटिक साइमेखौ जों दिनैबो जों सालायखा जे दिनै विश्वकुमार देबबर्मा जे थैमानि बत कुनो फातराव थांजा गैया बो नगन दङ आबो जों दिनै डिटेल आबो सालायखा जों रिपोर्ट नानाय अब जों डिटेल मायाखौ
boni besalabai bahake malaikha bahake tonglaikha bahake chalabano tui beseng tabo order rekha borok khnaro thang sainai basalan borok sungnai boni bhawe borok malaikha bahake tonglaikha bahake chalaikha aboseng boni besalana seng sungnai geseng ake seng te detail sai manai kipia ba seng saimano tibarai jogo omahai tabo community spread ngan bagai abo ngui tongo abo seng saimaka abo geseng jottono koinai jate pararogo jate niro social distance naragui jate kaba contact khlai kacha nini mask thugui ba jokono nini sanitizer to hake sanitizer use khlai sabon ba yak sugui tongke belai janai lockdown note ukrak khanyai bagai lockdown seng salaiga lockdown to abo to continue chongnai কিন্তু বুসু এক্সটেন্ড খানে जों इमिडिएटली तो ऐसे जों विभिन्न डीएम नि हटे रिपोर्ट नागै एसडीएम हटे रिपोर्ट नागै अब जों खायजाना हिसाब जों नुखा जे प्रटेक्ट डिस्ट्रिक्ट गो जों बिसि बाराय दङ बिसि सिपाइ जलागो जों सबसे गोबां जों माजा दंखा अब जों जत डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट बाय सालायगै जों ब डिस्ट्रिक्ट रिलैक्स खायनाय खाया अब जों इमिडिएटली जों तेवसा अब जों मिटिं खायो सालायनाय अब जों अनेक डिस्ट्रिक्टआव जों माने खवाइ डिस्ट्रिक्ट सबसे कम खवाइ डिस्ट्रिक्टआव जों प्राय 26 हाइबा मा जाखाना 24 हाइ मा जाखाना अब ब डिस्ट्रिक्टआव गोबां मा जाखा ब डिस्ट्रिक्टआव बेसे एफेक्ट ओंखा आबाद जों जासायखायै दरकार हांखो जों खयटा डिस्ट्रिक्टआव जों एसा रिलैक्स खालायनाय आबाद जों बिसा सालायखा